नार्जारि आदाया दिनै गंसे खोस्लि बादि बाहायजागासिनो, जेराव गुबुन हारिया गावनि गोसोनि बादि संख्रि होदों, गाव जाग्रा मस्लाखौसो बाहायदों, खिन्थु बर'फोरनि बादि अनलाजों दाउजों बिसोर संनो रोङा। जों बर'फोरनि आदार संदों होननानै बिसोर थगायगासिनो, नुहुराखै बर'फोरा दाबो। जायखिनि मानसिया दा संगासिनो बे जोंनि हारिनि मानसि नङा, खिन्थु बैखिनि मानसिखौ आं थगायबोनाय बादि जादों। मानोना आं रियेलाइज खालामाखै, आं बुजि मोनाखै, आं गोजौआव सहैयाखैमोन। जेरैबायदि गोजौनिफ्राय बुंनायल' बेखौ आं खोनानानै आंबो नंगौ साननानै बे बाथ्राखौनो रायजोफोरनो आंबो फोरमायोमोन। खिन्थु दिनै आं गोजौआव मोनहैनानै नुहैबाय जोंनो चक्लेट जाहोगासिनो गरसे गरसे, बेसेबा गोदै गोदै गोथाव जानायाव मोजां, नाथाय बै चक्लेटखौ जोङो जाबाय थानानै जाबाय थानानै जाबाय थानानै सानसे समाव ओरैबायदि बेमार जागोन, जाय बेमारखौ हा हु फाननानै नायनानै जों फोसाबनो हानाय नङा। बे केन्सार बेमार बायदि मोनसे। साननानै नायल' बर' होननानै गाव गोसोखौल' सोंनानै नाय, नै बर' फिसा नों सोरनो भट होनो? बे खोलोखौ आं खावलायगोन, खुथार खुथार खावलायदों बर'फोरखौ, ओइ बर' फिसा नोङो सोरनाव भट होनो? बेखौ खनसे सोंना नाय गावनि गोरबोनाव। बिसोरो फिउचाराव गावसोरनि आइडिअलजिखौ जुदि सोलायोबा, गावसोरनि सामलायगिरि जुदि सोलायोबा, जुदि बर'फोरनि जानानै खामानि मावनो जुदि थांखि लानानै बर'फोरखौ जुदि बेयाव बाहागो होफायोबा, होमबा आंनि गोसोआ सोलायनो हागौ। नाथाय दासान्दि बैखिनि खामानिखौ मावनो हायागौमानि बिजेपि दोलोआबो आंखौ मोना। जानला मानला गोसोबायदि दा खालामथारसै, सोरनिबा बुंनायाव दसेनो दा गोजावसै। गोसोआव गोथौयै सानहरदो, साननानै नाय, बेनि उनाव थिरांथाखौ ला। बर' माहारिया गावबा गाव एसे गोथौयै साननानै नायदो। इलेक्सना नै मोनफैथारनोसै, सानब्रै सानबाल'थारसै। इलेक्सन भट होनायनि सिगां सिगां खनसे मोजाङै साननानै नाय, सोरनो होयोबा साबसिन जायो, सोरनो होआबा साबसिन जाया। एसे रादायखौ होबोदों 10 लाख 10 लाख 10 लाख। नोंथांमोना मिथिगौ बर' माने गामिया जोंनि गरेस्वर समस्थियाव बेसेबां दङ? नोंथांमोना गावनो साननो हागोन बेसेबां बर' सुबा दङ, बेसेबां बर' गामि दङ। जुदि मोनफ्रोमबो बर' गामियाव बियो 10 लाख 10 लाख होनो हागोनबा न'खरनि गावनि फैसाजों बानायगोन ना सरकारनि फैसाजों बानायगोन? सरकारनिथ' एसेबां फैसा फैया बे 6 दानाव फार्स्टआवनो, अबे फैसाजों बानायगोन? थारमाने बियो मोनसे थगायनाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबि गिबियावनो आङो गासै खौरां नायगिरि नोंथांमोन आरो खौरां बिजोङा नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो खुलुमग्रोबाय। दा आं दिनैनि बे खौरां मेलखौ लिंनायनि गाहाय जाहोनानो जाबाय, मैया 14/9/2025 मायथाइयाव आं बिजेपि दोलोनि गरेस्वर बियाबनि आबादारि बिफाननि गांखंनि लेङाइ आफादगिरि महरै मावबाय थानाय जे बिबानमोन, बे बिबाननिफ्राय आं मैया बिबान एंगारबाय। माने बे एंगारनायनि माने जाहोनफोरखौ गोबां मानसियानो उल्था फुल्था बुंलाबायगासिनो, जे खायसेया होनदों फैसा थाखा मोनैनि थाखाय गुबुन राजखान्थि दोलोआव थांनो थाखाय बिदि माने बे दोलोनिफ्राय ओंखारनानै गुबुन दोलोआव थांगोन बियो, बे मोनसे। खायसेया होनदों माने सोरजोंबा सिरि सिरि बेग जानानै एबा माने रायलायखोमानानै फैसाखौ लाखोमानानै दङ बिदि होननानै। खायसेया होनदों माने गाव जेनगोनखौ नुहुरनानै लाजिं सिं मोननानै माने दोलोनिफ्राय बियो दोरोददों। बाथ्राया बेफोर नङा मोनसेबो। आं दिनैनि दिनाव दिनै दासिमाव आं नुहुरदों बिजेपि दोलोआ देरहासार नार्जारि आदाया देरहागोनसो, देरहागोनबाबो आं ओंखारदों, बेखौ नोंथांमोना बुजि मोननांगोन। ओंखारनायनि गाहाय जाहोनानो देरहानानैबो आं देरहायै बादि जाना थानांगोन बायदिखौ आं नुनो मोनदों। जेराव आं देरहानाय माने रायजोनि खामानि मावनो हानांगोन, देरहानाय माने बर'फोरनि बिमाफोरनि फिसाफोरनि थाखाय खामानि मावनो हानांगोन। जोंनि बर'नि बुंनाया, जोंनि गोरबोनि हांख्रायनाय हास्थायनायफ्रा जाफुंनांगोन, नाथाय बेखौ आं जाफुंगोन बादि नुहुराखै। मानोना बे साननैसोनि गेजेराव आं ओरैबायदि नुदों जे। नार्जारि आदाखौ आं गावनि गामिनि हिसाबै, जोंनि खाथिनिनो बिदा महर हिसाबै जोबोद अनसायोबो, सनमानबो होयो। खिन्थु आं नुबोदों नार्जारि आदाया दिनै गंसे खोस्लि बादि बाहायजागासिनो, जेराव गुबुन हारिया गावनि गोसोनि बादि संख्रि होदों, गाव जाग्रा मस्लाखौसो बाहायदों, खिन्थु बर'फोरनि बादि अनलाजों दाउजों बिसोर संनो रोङा। ओंख्रि गुदुं संनो थाखाय आखाइजों बाहायनो हाया, आखाइजों दांहरनो हाया, बेखौ बिसोरो एरगासिनो खोस्लिजों। मोनखांनायनि उनाव बै खोस्लिजोंनो हायनानै गुबुन हारियासो जागोन। जों बर'फोरनि आदार संदों होननानै बिसोर थगायगासिनो, नुहुराखै बर'फ्रा दाबो। जायखिनि मानसिया दा संगासिनो बे जोंनि हारिनि मानसि नङा, जोंखौ अनसायाखै। आं दिनैनि गाबोननि बिदि बाथ्रा सानाखै, इयुननि सानहरदों। आं मैया दाखालिसो बिजेपियाव थांफेराखै, गोदोनिफ्रायनो आं 2018निफ्राय दङ बिजेपियाव। स्टार्टिं आं बुथनि सासे आफादगिरिमोन, नैथियाव आङो गरेस्वर बियाबनि लाइमोन आफादनि रां लाथुमगिरि बिबानाव दंहैयोमोन। बेनि उनाव थामथियाव आङो साहा कामरुप जिल्लानि फोरोंगिरि इनचार्जमोन, जाय बिजेपिनि गासै फोरोंनाय मावबादाफ्राव बाहागो लायोमोन। आं दासान्दै आङो गरेस्वर बियाबनि आबादारि गांखंनि गाहाय लेङाइ आफादगिरि। होमबा एसेबां आं गोलाव सम हान्थिबोनानै दिनै बोरै आंनि गोसोआ ओंखारबोखो बेखौ मानसिफ्रा बुजियाखै। होननायाव होनदों, खोनादोंबो आङो। दा ओंखायसो दिनै आं बे दिनैनि बे खौरां मेलखौ लानो गोनां जादों। थ' आंनि गोसो सासे बर' फिसा महरै आं गावनि गोसोखौ सोंदों जे सासे बर' मारब्रा नों बेखौ सहायनो हायो ना हायाखै बे नुथायखौ। आं बै समाव आंनि गोसोआ बुंदों बेखौ सहायनाया सासे बर' फिसानि माने सहायथाव नङा, हाया सहायनो माने गोब्राबथार। ओंखायनो देरहागोनबाबो देरहानानै आं बर' बिमाजों खुद्रि खुद्रि बुंजास्लायस्लाय आं देरहानायनि सिगांनो आं बै दायनि बिबानखौ लाया, आं दायाव बाहागो लाया होननानै ओंखारख्लायनाय जादों। माने एन्टि बर' माने रियेलाइज खालामनाया माने जाय दिनै गोदान गोदान सेंग्राफोर सिख्लाफोर जइन जाहैदों बिसोर रियेलाइज खालामनो हायाखै। आं रियेलाइज खालामनो बेसेबा गोबाव दिनै स्ट्रागोलनि उनावसो आं रियेलाइज खालामदों। सासे ग्रासरुट लेभेलनि केडारा बुजिया जे सायाव माबादि मोनसे जे सोंनानै दोनदों, बै जेसिम मोनहैनो नोंहा गोबाव सम नांगौ जायो। सासे भटारा, सासे ग्रासरुट लेभेलनि वार्कारा बैसिम मोनहैस'आ, बियो थांदों केम्पेइन खालामफादों, बाइक सालायहैफादों, खिन्थु बेरानि हरै फारसे इन्जुरनि हरै फारसे मा मा माने सोलियो बेखौ एसे दावखोनायनि उनावसो मोनदांहैयो। जेरैबायदि आं मोनदांहैदों, दा आं जेरैबायदि मोनदांहैदों, दा बेखौ नायहरनानैनो दिनै आं नुनो मोनदों, माने नोंथांमोना नुनो हागौ भिडिअआव देरहासार नार्जारि आदाजों आं दंफायो उन उन, नैबे आर'नायानो नुटनेस, नैबे गस्लायानो, बेखौनो गाननानै आं आदाजों बेरायफादों, भट बिफादों। भट बिफानायाव आदाया ओरैबायदि बाथ्रा बुंबावदों जे देरहानायनि उनाव 6 दाननि उनावनो आं नोंसिनि नैबे मन्दिराव 10 लाखनि खामानि मावना होगोन। जेला फार्स्ट बुंबाय मोनसे गामियाव, आंबो गोजोनबाय, आदाया मावनो सानदों, थिगैनो दङ। नाथाय थाङै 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 मोनफ्रोमबो सुबायाव, मोनफ्रोमबो गामियाव गासैयावबो बे मोनसे रादायखौ होबोदों, 10 लाख 10 लाख 10 लाख। नोंथांमोना मिथिगौ बर' माने गामिया जोंनि गरेस्वर समस्थियाव बेसेबां दङ? नोंथांमोना गावनो साननो हागोन बेसेबां बर' सुबा दङ, बेसेबां बर' गामि दङ। जुदि मोनफ्रोमबो बर' गामियाव बियो 10 लाख 10 लाख होनो हागोनबा न'खरनि गावनि फैसाजों बानायगोन ना सरखारनि फैसाजों बानायगोन? सरखारनिथ' एसेबां फैसा फैया बे 6 दानाव फार्स्टआवनो, अबे फैसाजों बानायगोन? थारमाने बियो मोनसे थगायनाय, बे मोनसे थगायनाय। आं आदाजों दंफायो, सारजों माने देरहासारजों दंफायो, उनावनो दंफायो, आंखौ नुदों बयबो। आंथ' गोजाननि मानसि नङा, आं गरेस्वरावनो थागोन। सानसे समाव इलेक्सन जोबखांनानै आं बैफोर जायगायाव मानोबा खामानियाव थांबा बैनि आबै आबौमोना आंखौ लोगो हमगोन, फंबाय, बाबु, आयं, आदै, जोंनि गामियाव 10 लाखनि मन्दिरा माला फैगोन? आं बै समाव मा फिननाय होगोन बिसोरनो? बेसेबा गिदिर दायनि मोनसे थफ्लाखौ लानानै आं गरेस्वराव गिदिंबाय थानांगोन। आं बिसोरनो मा फिननाय होगोन? बोरो बाबु, जोंनि गामिनि लामाखौ 6 दाननि गेजेरावनो बानायना होनो ओंखारदोंमोन, मा जाखो? बेखौथ' मोननाय नङा। अफिस आदालत खामानि थायो। सासे बर' बिमाया बैसिम थांनानै मोनहैनो, बेखौ लोगो हमनो, रायलायनो लाजियोबो जानो हागौ। बिसोर जोंनाव सोंगोन, जोंखौ नुफादोंमोन बिजों बै समाव भट बिनो फैनाय समाव, थ' बेनाव सोंबाबो मिथिगोन मानो बे होफैनो हायाखै। जों खोथा होबोनाया जों दायनिगिरि जायोना जाया? होमबा बै दायनिगिरिखौ आं जाया, बैखौ होननानै आं ओंखारदों। दायो देर आं बिदिखौनो आं एसे नुहुरदों। जानो हागौ बियो जानो मोननाय नङामोन, बिदि जानो मोननाय नङामोन। खिन्थु ओरैबायदि मोनसे जानानै दङ, जायखौ दा गुबुन हारि होननानै आं बुंगासिनो। दिनै जुदि आदा देरहासारा केम्पेइन खालामनो थांनो नाजागासिनो, बै समाव जुदि जोंनि बर' माहारिखौ लानानै बे जथुमोमोनब्ला जे जों ओरै ओरै बर' गामियाव थांनो नागिरदों, जों मारै मा रायलायनांगौ बर'फोरजों, बर'फ्रा दा मा आंखाल जानानै दङ, जों होमबाना बेफोरबायदि थगायसुला आइडियाखौ जों होआमोन। बे थगायसुला आइडियाखौ सोर होखो? गुबुन हारिया होदों। गुबुन हारिजों जिरायफानानै रायलायदों যে এইবাৰ আমি কালিৰ পৰা বৰ গাঁৱত যাম, আপোনালোকে কওক কেনেকুৱা কি কৰিলে ভাল হ'ব, কি কৰিলে ভাল হ'ব। थ' ओरैबायदि आइडिया होदों, सानसेनि थाखाय बर' बिमानि बिखाया गोजोनदों, आयौ थानसालिखौ मोननोसै जोङो, लामाया नै 6 दाननि गेजेरावनो जानोसै, जोंना गथ'फ्रा फरायसालियाव थांनो मोजां जागोन, जोंहा मन्दिराव आर'ज गाबनो मोजां जागोन। बर' बिमाया सानदों, आयौ नंमारगौ, होथारनोसै भटखौ। खिन्थु बुंजागोन जोंसो, जोंखौसो नुगोन गाबोन समफोरनि उनाव, बोरो जोंनि मन्दिरालाय मा जाखो? खुद्रि खुद्रि बुंगोन, जोंखौ साव होगोन। आं जाया बिदि सावनि दायनिगिरि, आं जाया। माने जों बुङामोन बिदि जे 10 लाख थाखा जों होबोगोन। आं जेरैबो बुंनो हाया जे जि हायो आं नोंसोरनि थाखाय मावनानै होगोन, आंखौ देरहाहोग्रो, आंखौ लोगो हम, आं जि हायो खालामना होगोन, बिदि बुं। खिन्थु बिसोर मिसगाइड खालामग्राया सोर? बर' फिसायासो दा मिसगाइड खालामजादों। मानो जानांगौ? जों गैयामोन नामा? जोंथ' बिदि नंखाय फान्दायनो बिदि बाथ्रा बुंनो थिना नङाना। आं गाव थांफादों, आदाया सिगाङाव बुंदों 10 लाख होगोन। आं गावनो लाजिखांदों उनाव थानानै, मा बुंखो आदाया बेखौ? सोर थिनखो बेखौ? जोंथ' बुङाखैमोन, जोंनावथ' सोंफेराखै जे ओरै ओरै बुंनो नागिरदोंमोन, गाज्रि जागोन नामालै फंबायमोन? जोंनावथ' बुङाखै, मानो फान्दायजादों? नैबे गामियाव औगुरि ओनसोलाव बिजेपिनि थरसे भट गैयामोन। जाय बिजेपि होनोब्ला बर'फ्रा बुगोन बायदि जायोमोन गोसोआव। बै समनिफ्राय आं बिजेपियाव जइन जानानै सासे सासे बर'फोरखौ बोखांबोनानै बुजायदोंमोन, नै फंबायमोन, बिनानावमोन, आबैमोन, आबौमोन, जे बिजेपिबाबो बेयाव बर'फ्रानो दङ, बर'फ्रानो थागोन, जोंनो सालायगोन, नोंसोर मानो इसेबां गिदों? बिदि आं बुङै बुङै मानसिफोरखौ बुजायनानै आं दिनै बिजेपिनि भटआ जोंनि एलेकायाव 50%नि बारा। बेखौ जाबाय आं बानायबोदोंमोन, खिन्थु बैखिनि मानसिखौ आं थगायबोनाय बादि जादोंमोन। मानोना आं रियेलाइज खालामाखै, आं बुजि मोनाखै, आं गोजौआव सहैयाखैमोन। जेरैबायदि गोजौनिफ्राय बुंनायल' बेखौ आं खोनानानै आंबो नंगौ साननानै बे बाथ्राखौनो रायजोफोरनो आंबो फोरमायोमोन। खिन्थु दिनै आं गोजौआव मोनहैनानै नुहैबाय, जोंनो चक्लेट जाहोगासिनो गरसे गरसे, बेसेबा गोदै गोदै गोथाव, जानायाव मोजां। नाथाय बै चक्लेटखौ जोङो जाबाय थानानै, जाबाय थानानै, जाबाय थानानै सानसे समाव ओरैबायदि बेमार जागोन, जाय बेमारखौ हा हु फाननानै नायनानै जों फोसाबनो हानाय नङा। बे केन्सार बेमार बायदि मोनसे। आं दिनै बुङा बिजेपिनि भट होनाङा, आं दिनै बुङा इउपिपिएलनि भट होनाङा, खिन्थु खनसे गोसोआव साननानै बर' होननानै साननानै नायल', बर' होननानै गाव गोसोखौल' सोंनानै नाय, नै बर' फिसा, नों सोरनो भट होनो? बे खोलोखौ आं खावलायगोन, खुथार खुथार खावलायदों बर'फोरखौ, ओइ बर' फिसा, नोङो सोरनाव भट होनो? बेखौ खनसे सोंना नाय गावनि गोरबोनाव। बिदि माने जोनोमाव सानफेराखै, दासान्दिबो जेबो सानखायाखै। आङो मोनसे खोथाखौ दिनै रायजोफोरनि सिगाङाव एकदम रोखायै बुंगोन, इलेकसन माने जाजासिम, जोबजासिम, रिजाल्ट जोबजासिम आंखौ रावबो दोलोनियाव मोखां नुवा। आं थाङा। सोरखौबा जुदि सोरजोंबा आंखौ थांफानाय नुदोंबा नोंसोर आंनि न'आव फैनानै आंखौ जि खालामा खालामनो हागोन। बे आंनि मोनसे रादाय। आङो रावबो दोलोजों थांनो होननानै बेनिफ्राय ओंखाराखै। आङो रावनावबो थाङा। दिनै आं आरो फंसे बाथ्रा बुंबावदों, आङो बिजेपि दोलोखौ गाज्रि मोना, नाथाय बिजेपिनि आइडिअलजिखौ गाज्रि मोनदों, बिजेपिनि सामलायग्रा मानसिखौ गाज्रि मोनदों। बेखिनिया आं जोबथारनायाव बुंदों, बिजेपि दोलोखौ आं गाज्रि मोनाखै, खिन्थु सामलायग्रा, सामलायजाग्रा आरो आइडिअलजि बिसोरनि थांखि बेखिनिखौ आं गाज्रि मोनदों। ओंखाय आङो बिबानखौ हगारदों। दिनै आं बिजेपि दोलोखौ डाइरेक्ट गारनानै फैयाखै। आं रेजिगनेसन, आंनि बे बिबान एंगारलाय होदों, आङो हानजा एंगारलाय होआखै। हानजायाव आङो दङ। जुदि बिसोरो फिउचाराव गावसोरनि आइडिअलजिखौ जुदि सोलायोबा, गावसोरनि सामलायगिरि जुदि सोलायोबा, जुदि बर'फोरनि जानानै खामानि मावनो जुदि थांखि लानानै बर'फोरखौ जुदि बेयाव बाहागो होफायोबा, होमबा आंनि गोसोआ सोलायनो हागौ। नाथाय दासान्दि बैखिनि खामानिखौ मावनो हायागौमानि बिजेपि दोलोआबो आंखौ मोना, इउपिपिएलआवबो आं थाङा, बिपिएफआवबो आं थाङा। आं राजखान्थि दोलो होननायनिफ्राय आं दासान्दि जानगाराव दंथ'यो। बेखिनियानो। बेखौथ' आङो माने एसे बुंखांबायानो दाहानि जे बर'फ्रा ओरैबायदि दा जानला मानला गोसोबायदि दा खालामथारसै, सोरनिबा बुंनायाव दसेनो दा गोजावसै। गोसोआव गोथौयै सानहरदो, साननानै नाय, बेनि उनाव थिरांथाखौ ला। माने जानला मानला साननाय, बै समनि आंनि साननाय नोंसिनिजों समान जागोन। आं जेरैबायदि साननानै जइन जादोंमोन, दा थांनानै आङो मोनथिहैबाय। नोंसोरबो जुदि दा जानला मानला सानोबा उनाव बुजिहैगोन, खिन्थु बुजिनाय समसिम एसे गोबाव जायो। जोङो जानगाराव फावसायना गाहायाव थालांनो गोनां जायो। एसे साननायाव ओंखायनो गोथौयै सानखा, साज्रां दा सानसै। जोबथारनायाव बेखौनो खावलायबाय, बर' माहारिया गावबा गाव एसे गोथौयै साननानै नायदो। इलेक्सना नै मोनफैथारनोसै, सानब्रै सानबाल'थारसै। इलेक्सन भट होनायनि सिगां सिगां खनसे मोजाङै साननानै नाय, सोरनो होयोबा साबसिन जायो, सोरनो होआबा साबसिन जाया, माने अबे दोलोआ साबसिन, अबे दोलोआ हामसिन, बेखौ आं दा बुंला जेबो। बिसोरो बाय इलेक्सनाव दा भट होनाय मोनथाया नोंनि मोनथाय। नों गोसोजों मोजाङै साननानैल' जायनो होबा साबसिन जायो, जायआ नोंखौ नोंनि गामिनि नोंनि रायजोनि मोजां खामानि मावगोन, नोंनि हारिनि मोजां खामानि मावगोन। बिजेपियाबो मावनो हागौ नोंनि गोसो बायदि। साननानै नायहर, साननानै मोजाङै साननानै सान्थौजों साननानै भटखौ होबानो जाबाय। खुलुमबाय।